Hi guys, welcome to my YouTube channel. गासिखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर. नै आं दा नोंसोरनो दिन्थिगोन मा दिन्थि आं नायलांबाय थादो लोगोफोर. नै बिजि मैखुन लोगोफोर उरि मैखुन ना मा होनो? नै बेखौ नै बयलारजों जागोन. लाबोखाबाय. नायलांखा नै सायग्राफोराबो दा बानायनायखौबो खोन्थिगोन लोगोफोर बोरै बानायो नायलांबाय थाबानो जाबाय. नै दा बन सिनखाबाय दङ. बनबो गैया जाना दं खमथि बन सिनबाय दं दासो. बेनो नै दाउफोराबो जरासेखा साब जागोन ना लोगोफोर. जोंना बसआ लोगोफोर बे बस जोंनि हाय हाय थेंक इउ नै बहुत जाग्रा माल दं. दे बस दे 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 नोंसोरनो जखायाखै जबाय दे একবারতে গেছে কিন্তু এই লাগছে না बरियासो दानदो. खवाखै मालै खान्थाला बिराद गोदै साब जागोन इयो. बेगराबो साब जागोन थास' आथिंजों दालि होना. थेंक इउ. अरे बस नोंनि सायावनोसै बस नोंनि सायावनोसै जेरावबाबो दानखाजोब्बाय. दे बरियासो बिगुरखौ दानखा ना खवासे हरनाय जानाय ना खोन्थिग्रोनोसै दे जाना खोन्थि लोगोफोरा लुबैथोलै आंनि फेमिलिया जा इया थाइनो जाना खोन्थिफोरा जाना खोन्थि गाजा दंना दे सोनाय सोनाय टेस्ट दंना गैया जानि दे जादो. ओइ जाबायलै रायजोफोर बोरै टेस्टी सुपार सुपार आंनोलाय गावल' सोना आंनो खवासे हरनांगौ गावल' हारसिं जाना उनथिबाय होनदों ना देनजारलै गावल' हारसिं जाना खारनो नागिरोब्रा. आंबो जानोसै लोगोफोर नै बिराद गोदैखा सोर सोर टेस्टी. नै लोगोफोर जोंना बसआ माइरं सुदो माइरं सुबाय दंमोन नै ओंखाम जानसिगोन लोगोफोर. दे जाबाय दे जोंना सेंग्राफोराबो मैखुनखौ सायखांथ'वाखै सायबाय दं. सायबाय दङ
सायख'नो हायाखै एक खथासे मानि मैखुना बाल्थिं गंनै जाबाय बोरै मैखुन सासेया नै खान्थाल जादो बन सिननानै सिनखांनायनि बोलो मोननायनि खान्थाल फिथाइ जाबाय जोंना आरो बसानै खान्थाल दैखां खनाया लाबगौ बुहुद मानसिनि ना बुरजाथार मानसिफोरा 21 जन खान्था गंनै संखानांगौ नै गंसेखौ जानग्रोबाय नै आरो नै जा गंसे जानबाय बसाबो इसोरनि माने अखा बोथोर बनाबो जोंहा बिराद खस्थ' लोगोफोर ब्लाउसजों लबरजोंसो अर सुखाङो दैयाव सोमबाय गां फुसिगोन जोंना नै आदैया ओइ दे उला उला गां फुबाय लोगोफोर दा नायलांबाय थादो जोंनाबो लोगोफोर नै संबाय सुहैनोसै मावथि हान्जाया जोंना सुहैबाय जोंना लोगोफोर जोंना सावनोसै सावदो सावबाय दाउखौ लोगोफोर Batam. सावबाय दं दा नै लोगोफोर गोदाबाय गोदानोसै जोंना 10 सेखायाव देन्जारखा लोगोफोर नै लोगोफोर दानखांबाय खोमसि जाहाबलायबाय खोमसि जोबलायबाय मोनाबाय दानखांबाय दसेया नुयो लागायनोसै ओरै मैखुनजों लोगोफोर नेयै मोनालायबाय बानायनो रेडि जा दंखाजोबो नायनोसै नायलांबाय थादो लोगोफोर पियास ओरै एवखाबाय लोगोफोर बेदर होनोसै नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जोबजासिम bilang दै ओंखारदो ओरै जागोनबा टेस्ट जाखागोन जानाया
दुन्दिया होबाय टेस्टि जाखाबाय नायलांबाय दा लोगोफोर जानोसै दसे जाना खांनोसै नै लोगोफोर मोनबाय खांबाय एबार रानसिगोन लासैनो मावथि आनजाफोरा जानोसै मैखुनजों बयलार मैखुन उरि मैखुनजों बयलार सो बरिया मावथि आनजाफोरा नै जोंना बस आरो दस लाखायो हराव ओंखाम जानोसैलै जों दे सुपार ओंखारदो फास्रा फास्रि जाजोब्बाय मोनाबायना नै खर'आव सिसि केमेरा लाखादो गप्र' लाखादो खर'आव जानायखौ नायै नायै जाखायो मैखुनजों बयलार नै बयलार मैखुनानो सातखालै बेदर नांलायबाबो जागौमोन मैखुनखौ गथा गथा बोखावाखैमोन दा जानांगौ नै लोगोफोर मोनबाय जानोसै ओंखामजों नायलांबाय थादो बिदिब्ला टेस्टि जाखादों बेदर